लाख आधार कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै जुदि नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामाखै अब्ला थाबैनो आपडेट खालामनानै ला बे समाव UIDAI आ बिथोन फोसावदों नोंथाङा 14 सेप्तेम्बरनि सिगां आधार कार्डखौ आपडेट खालामाखैब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ नंगौ आधार कार्ड बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां बोहैथि दाननि 14 सेप्तेम्बरनि सिगां नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ला UIDAI आ बे समाव आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय बिथोन फोसावदों नाथाय नोंथाङा माबोरै आधार कार्डखौ आपडेट खालामगोन नोंथाङा माय आधार पर्टेलनि गेजेरजों आपडेटखौ खालामना लानो हागोन आपडेटफोरखौ बेसेन होनाङाजासे खालामनो हागोन पर्टेलाव थांनानै आरो लगइन खालामनानै क्लिक खालामनानै नोंथांनि 12 अनजिमानि आधार नम्बरखौ हो बेनि उनाव केपचा क'डखौ होनांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि मबाइल नम्बराव OTP फैगोन बे OTPखौ नोंथाङा पर्टेलाव होनांगोन बेनि उनाव पर्टेलाव थां आरो नोंथांनि डकुमेन्टफोरखौ जमा खालाम अब्ला नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया आबुं जागोन लाख लाख आधार कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै जुदि नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामाखै अब्ला थाबैनो आपडेट खालामनानै ला बे समाव UIDAI आ बिथोन फोसावदों नोंथाङा 14 सेप्तेम्बरनि सिगां आधार कार्डखौ आपडेट खालामाखैब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ नंगौ आधार कार्ड बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां बोहैथि दाननि 14 सेप्तेम्बरनि सिगां नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ला UIDAI आ बे समाव आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय बिथोन फोसावदों नाथाय नोंथाङा माबोरै आधार कार्डखौ आपडेट खालामगोन नोंथाङा माय आधार पर्टेलनि गेजेरजों आपडेटखौ खालामना लानो हागोन आपडेटफोरखौ बेसेन होनाङाजासे खालामनो हागोन पर्टेलाव थांनानै आरो लगइन खालामनानै क्लिक खालामनानै नोंथांनि 12 अनजिमानि आधार नम्बरखौ हो बेनि उनाव केपचा क'डखौ होनांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि मबाइल नम्बराव OTP फैगोन बे OTPखौ नोंथाङा पर्टेलाव होनांगोन बेनि उनाव पर्टेलाव थां आरो नोंथांनि डकुमेन्टफोरखौ जमा खालाम अब्ला नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया आबुं जागोन लाख लाख आधार कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै जुदि नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामाखै अब्ला थाबैनो आपडेट खालामनानै ला बे समाव UIDAI आ बिथोन फोसावदों नोंथाङा 14 सेप्तेम्बरनि सिगां आधार कार्डखौ आपडेट खालामाखैब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ नंगौ आधार कार्ड बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां बोहैथि दाननि 14 सेप्तेम्बरनि सिगां नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ला UIDAI आ बे समाव आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय बिथोन फोसावदों नाथाय नोंथाङा माबोरै आधार कार्डखौ आपडेट खालामगोन नोंथाङा माय आधार पर्टेलनि गेजेरजों आपडेटखौ खालामना लानो हागोन आपडेटफोरखौ बेसेन होनाङाजासे खालामनो हागोन पर्टेलाव थांनानै आरो लगइन खालामनानै क्लिक खालामनानै नोंथांनि 12 अनजिमानि आधार नम्बरखौ हो बेनि उनाव केपचा क'डखौ होनांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि मबाइल नम्बराव OTP फैगोन बे OTPखौ नोंथाङा पर्टेलाव होनांगोन बेनि उनाव पर्टेलाव थां आरो नोंथांनि डकुमेन्टफोरखौ जमा खालाम अब्ला नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया आबुं जागोन
लाख लाख आधार कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथांनि आखायाव सानब्रैल' सान दंसै। जुदि नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामाखै अब्ला थाबैनो आपडेट खालामनानै ला। बे समाव UIDAI आ बिथोन फोसावदों। नोंथाङा 14 सेप्तेम्बरनि सिगां आधार कार्डखौ आपडेट खालामाखैब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। नंगौ, आधार कार्ड बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। बोहैथि दाननि 14 सेप्तेम्बरनि सिगां नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै ला। UIDAI आ बे समाव आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय बिथोन फोसावदों। नाथाय नोंथाङा माबोरै आधार कार्डखौ आपडेट खालामगोन? नोंथाङा माइ आधार पर्टेलनि गेजेरजों आपडेटखौ खालामना लानो हागोन। आपडेटफोरखौ बेसेन होनाङाजासे खालामनो हागोन। पर्टेलाव थांनानै आरो लगइन खालामनानै क्लिक खालामनानै नोंथांनि 12 अनजिमानि आधार नम्बरखौ हो। बेनि उनाव केपचा क'डखौ होनांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि मबाइल नम्बराव OTP फैगोन। बे OTPखौ नोंथाङा पर्टेलाव होनांगोन। बेनि उनाव पर्टेलाव थां आरो नोंथांनि डकुमेन्टफोरखौ जमा खालाम। अब्ला नोंथांनि आधार कार्ड आपडेट खालामनाया आबुं जागोन।